Iya, sana Hindausa. Iya, oh. পৃথিৱীত মানুহ আজিৰ দিনত বাগুৰুম্বাটো জানে অলপ আগত এমাহমান আগতে ৰাচি দেখুৱাইছে গুৱাহাটী खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौखि थांखिबो इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे गोदान भिडिअफोरखौहाय लानानै फैनाय जादों नाथाय भिडिअआ माखासे दुखुनांथाव रायजोफोर दिनैनि समाव जोङो गिबिसिनथारावनो नैबे जे बेंगलराव जानाय मिसिं माखासे खामानि मावनो फैग्राफोर बिसोरनि सायाव जों फंनैसो बाथ्रा बुंनाय रायजोफोर नैथियावहाय जोङो नैबे दावराव दावसि भाइरेल भिडिअनि सायाव जोङो सावरायलायगोन थामथियाव जोङो एसआरनि बेलायावहाय बिपिएफनि सीएमआ मा बुंनायमोन बेखौ जोङो फंनैसो सावरायलायगोन जोबनायाव जोङो नैबे इउपिपिएल पार्टीनि जे इलेक्शननि दोहौ बेनि सायाव जों सावरायगोन रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथाराव नोंथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जे बेंगलराव जानाय जाथाय लखिमपुर जिल्लानि साब्रै सुबुङा नायगार मोनसे रुमावनो जे बुथारनानै गालांजाबाय नैबेनि बेलायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो আজি এতিয়া ৰাতিপুৱাই বহুত দুখৰ খবৰ আমি পাইছোঁ মই ইতিমধ্যে পুলিচক নিৰ্দেশ দিছোঁ যে বাংগালোৰৰ পুলিচ কমিশনাৰৰ লগত কথা পাতিব লাগে ঘটনাৰ তদন্ত কৰিব লাগে আৰু মৃত শৰীৰকেইটা সন্মান সহকাৰে অসমলৈ উভতাই আনিব লাগে আৰু মই নিজেও কৰ্ণাটকৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ লগত আজি গধূলি এই বিষয়ে আলোচনা কৰিম रायजोफोर घटनाया जोबोद दुखुनांथाव बे जाथाया जादों जाहैबाय कर्नाटका बेंगलरनि हसकटे होननाय जायगायावहाय बियो जादों नाथाय मा जामारदों बिनि जेबो फिननाय मोनथ'वाखै बेयावहाय बुनायनिबो सिन गैया दाननायनिबो सिन गैया माबा मोनसे खालामनायनिबो सिन गैया नाथाय साब्रैबो मोनसे रुमावनो बिसोरो जिउ जोबनानै थांबाय रायजो राजा नोंथांमोन दा माब्रै जानो मोनखो नैबेनि नायबिजिरनायखौहाय पस्टमर्टमनि गेजेरजोंसो मोनथिनो हागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों साब्रैबो मिसिंफोर होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर बुंनो थाङोब्ला साउथ इन्डियायावबो जोंनि नर्थ इस्ट ट्राइबेल्सफोरखौहाय गाज्रि नोजोर होगासिनो दङ जायगा मिथिबायना बेनिखायनो जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेल्सफ्रा एसे गाव गावखौनो हुसियार खालामब्लानो जाबाय जायफ्रा गामि बिथोरावहाय खामानि मावो आरो हरनि समावहाय थांलाय फैलाय खालामो आरो न' सिङावहाय उन्दुनाय समफ्रावहाय एसे आन्दाज लाब्लानो जाबाय नङाब्ला बेफोरबायदि जाथाया सोमजियो रायजोफोर आं बेखौनो बुंनो सानदों मानोना नर्थ इस्टनि सायावहाय जोंखौहाय सोर बर' सोर मा बेखौहाय बिसोरो मिथिया एकमात्र बिसोरो नेपालि होननानै साननो रायजोफोर मिथिबाय दा नेपालिफोरजोंहाय दावराव दावसिया जागासिनो दङ साउथ इन्डियायावहाय बेखायनो जोंबो एसे हुसियार थानाया मोजां होननानैहाय आङो सानदों बे समाव नोंथांमोना नायदो नैबे भाइरेल भिडिअखौ ना बे भाइरेल भिडिअनि सायावहाय आङो फंनैसो बुंनो साननाया बेनोल' रायजोफोर सोंनायनि सिगां मानो बे आइजोआ बे लाइमोन सिख्लाखौ सोबाया रागा दं होननानैहाय बेबायदि खालामनो नाङामोन नाथाय जोङो लाइमोन सिख्लानि खुगानिफ्राय खोनाबाय दे टटेलि रंआ बे आइजोनि फिसायनिनो हौवानिनो दाया मिथिबायना आरोबाव बे लाइमोन सिख्लाया आं बेखौ सेंग्रासो सानदों सेंग्रासो होननानै मिथिदों होननानै मोनथिसेयावबो आरोबाव खानायाव हमनानै दाब्रायनानै मानो सोबाबावनाय जोबोद गोरोन्थि बियो मोनथिबाय दा रायजोफोर सिगां सोङा हौवा सोबाखाबाय आरोबाव मोनथिखानायनि उनावबो सोबादों दा बिनि सायाव आं मा बुंगोन बे आइजोआ जुदि मानसि मोजांब्ला नोंनि हौवाखौ मानो खानानै दोननो हायाखै मानो कन्ट्रलाव लाखिनो हायाखै मानो गोजोन होनो रोङाखै मानो मोसौ सारानफोर बायदि नोंनि हौवाखौ हगारनानै होनाय नैबे बाथ्राखौसो आं बुंगोन रायजोफोर मिथिबायना सासे लाइमोन सिख्लानि लाइफखौहाय धंस खालामना होनाय नोंनि हासबेन्ड लम्पटखौहाय नोङो जेबो बुंनो रोङाखै ससियेल मिडियायाव नोंनि हासबेन्ड लम्पटखौहाय गोख्रैनो रायजो राजाफ्रा बिनि हासबेन्डखौहाय ससियेल मिडियायाव हगारनांगौ आं सानो नैबे मानसियानो ना बे मानसियानो बे लाइमोन सिख्लाखौहाय थगायग्राया
सोबा जानायनि हासबेन्डआ बेनो होननानैहाय जोङो सानदों रायजोफोर नाथाय आङो क्लियारलि मिथियाखै बे नंगौना नङा नाथाय आङो भिडिअखौ मोनदों बेनो होननानैहाय दा बेखौहाय आयेन मथे जेलावहाय दैथायहरनांगौ साजा होनांगौ रायजोफोर मिथिबाय दा सिदा खोथा लाइमोन सिख्लाया मा कमेन्ट होदों मा पस्ट होदों नोंथांमोना नायना लादो नै दाना मोजाङै नायना लादो बेसेबां थगायदों बे लाइमोन सिख्लाखौहाय बे हौवाया हा बिदा बिबाजैल' दङ बिमा बिफाया थैजोबबाय होननानै बुंदों गमामायैनो बिमा बिफाया थैजोबबाय नामा हा रायजो राजा नोंथांमोन मानो एसेबां थगायखो हिनजाव थाखानानै बिसि थाखानानै बिसिनि अननाया बिनो थोआ नामा मोसौ सारान बायदि गावनि हौवाखौहाय हगारनानैहाय गावनि हौवानावहाय दाय गैया नुनाय बेयो गोरोन्थि बेयो सासे लाइमोन सिख्ला बिबो जिउनि लोगो नांगौ बिनोबो दा बुरखायनाय हिसाबै बेखौहाय थगायनाय हिसाबै बियो नंगौ सानबाय दा बेखौ एक्सेप्ट खालामनानै लाबाय नाथाय दिनैहाय सोङागारा मान सनमान गैयै ससियेल मिडियायाव खालामजाबाय नंगौना नङा दा आं सानो लाइमोन सिख्लाखौहाय बेबायदि पस्टआव जेरैबायदि होदों गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि बाथ्रा बेखौ खालामनाय नङा होननानैहाय मानोना जिउआ बयनिफ्रायबो बेसेन गोसासिन मान सनमाना बेसेन गोसासिन नङा बेखायनो आं लाइमोन सिख्लाखौ बुंदों बेबायदि खालामनानै दाला नांगौब्ला जायहा दाय मावदों बेखौ जेलाव दैथायहर साजा हो अब्लानो नोंबो देरहासार जागोन मानोना गोरोन्थिया लाइमोन सिख्लानाव एसेबां गैया सासे सिख्ला हिसाबै बियो सासे सेंग्राखौहाय प्रपज खालामनाय समावहाय एक्सेप्ट खालामखागोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो गोरोन्थिया बेनाव आरो जुदि बायसान्स माबा बे लाइमोन सिख्लाया जिउ खहा जानानै थाङोब्ला एक नाम्बारावहाय हौवाया दायनिगिरि जागोन 2 नाम्बारावहाय सोबाग्राया 3 नाम्बारावहाय ससियेल मिडियायाव भिडिअ हगारग्राया मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आं हास्थायो गावखौनो फोजोबनानै दाला बेबायदि दा खालामनानै दाला बिमा बिफा दङ जाथि खुरमा दङ बेनि दायित्वखौ लागोन ना बिसोरनि सायावहाय होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन बे समाव जों सावरायनोसै एसआरनि बेलायावहाय एसआरखौहाय बिपिएफ पार्टिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि मोनबा जिल्लायावहाय बन्द खालामगोन होननानै बुंदोंमोन खालामनो होआ होननानैहाय नाथाय खोनासंदो दानिया मा बुंदों আজি কেই তাৰিখ 30 তাৰিখ আজি 30 তাৰিখ ইতিমধ্যে আমি দেখা পাই আছো এই আপোনাৰ এছআৰৰ নামত বহুত মানুহ ইয়াত গোট খাইছে যোৱাকালি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই কৈছে বিটিআৰত এছআৰ নহয় এই কথাটো কিমান সঁচা এইটো একদম মিছিলিয়া কথা ঠক চৰকাৰ এইটো ভাং সব মিছা কথা এইটো আজি 30 তাৰিখ সব কিমান মানুহ আহিছে আমাৰ ইয়াত সব কিমান হাৰাশাস্তি হৈ আছে সব আকৌ আপোনাৰ হিয়াৰিং হৈ আছে সব আজি 30 তাৰিখ আজি হিয়াৰিং হৈ আছে হাগ্ৰামা মহিলাৰী কোৱা মন্তব্য একদম মিছলীয়া কথা আৰু এইটো নিশ্চুখৰে আপোনালোকে চাই আছে বা নিজৰ হিয়াৰিঙত আহিছে ন হয় হয় মোৰো নিজৰ হিয়াৰিঙত আহিছে মোৰ ছোৱালী আজি পৰীক্ষা বিয়ে পৰীক্ষা আজি পৰীক্ষা ছোৱালীৰো পৰীক্ষা আজি হিয়াৰিং কৰিছে তথাপিও মই আহি হিয়াৰিং মাৰিব লগা হৈছে এছআৰৰ নামত কিছুমানে সামাজিক মাধ্যমত চিঞৰি আছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই বিটিআৰত এছআৰ বন্ধ কৰিছে এইটো একেবাৰে মিছা কথা একদম মিছা কথা এইটো ঠিক আছে 100% মিছা কথা ঠিক আছে ধন্যবাদ थारैनो एसआरखौ बन्द खालामनो हादोंना बिटिआरआवहाय रायजो राजा नोंथांमोन अलरेडि माइनरिटिसफोरनि न'खरावहाय बे लिस्टआ नटिसआ सहैजोबखाबाय अब्ला माखौथो बिपिएफनि सीएमआलाय बन्द खालामनायनि खोथा बुंदों एने मिसा मिसि थगायसे हयना नाय मिसा मिसि कइसे हाग्रामा महिलारी एसआर कारणे कोन হয় হ্যাঁ এটো কিবা আসাম ইলেকশন কমিশনত কিবা প্রেসিডেন্ট হয় নাকি হ্যাঁ এই কিবা সেক্রেটারি নাকি ইলেকশন কমিশনৰ কারণে এসআর বন্ধ করিবার পারে বলে আজি আপনি দেখিছে সকলো গড়তত এসআর নটিসটো এতিয়া কিবা পাঠাই দিছে হ্যাঁ সব নোটিস দিছে
আকৌ কি কৈছে এছাৰটো বন্ধ কৰিব পাৰিব বোলে কেনেকুৱা ঠগাইছে না ইমান বিশ্বাস কোৱা মানুহ কেনেকুৱা হ'ব এই কাৰণেতো আমাৰ অসমত আমাৰ বিটিআৰত এতিয়া আমাৰ মাজত কেতিয়াও শান্তি নাই হয় না নাই 4 মাস जानानै थांबाय 4 मासनि गेजेरावहाय बेसेबां अशान्ति जाखो बर'नि गेजेरावहाय ना नै बावैसो सिगां सावथालजों बर'जों दावराव दावसि बाय मिस्टेकआवहाय दावराव जालायनानैहाय दा गोजां बोथोरनि समावनो रिलिफ थादलायनांनाय जाबाय हा ओंखाम उखैनाय गाननो जोमनो जि जोम मेगनाव मोदै फाफ्लियाव थफ्ला बेनो सरखार नामा बिपिएफ पार्टी बिनि सिगांनो जोङो नुबाय ट्रेन साइटिंआव बम होनाय बिनि उनाव जोङो नुबाय क'क्राझारावहाय रेड केसआवहाय दावराव दावसि सोमजिनाय बिनि उनाव जोङो नुबाय सेक्रेटारियेटआवहाय दावराव दावसि सोमजिनाय दा जोङो फैयै फैयै नुबाय सावथालजों बर'जों दावराव दावसि सोमजिनाय मा बेलाय माबायदि सरखार बेलाय हा अब्ला रायजो राजाया बेबायदि सरखारखौनो हास्थायो जोंनि बर'नि गेजेराव ना एसारल' नङा एसारजों लोगोसे इभिक्सनाबो जानांगौ इभिक्सना जायोब्लासो बर'आ गोजोन मोनगोन नङाब्ला मोना रायजोफोर बर'आ गोजोन मोना दानिया फैदो इउपिपिएल नि इलेक्शननि दोहौ नुनायावथ' मानसिफ्रा मिटिंआवहाय मुस्रुम बायदि थाङो नाथाय रिजाल्टआव मा होयो 0 होयो मिथिबायना ओरैबायदि सेल्फिश होननानैबो जोङो बुंनांगोन रायजोफोर बुंनो थाङोब्ला जोङो मिथिङाव नायोब्ला ओरैबायदि मुस्रुम बायदि मानसिफोर फैयो नाथाय फाइनालाव मा खालामो जाय पार्टिया मोजां बेखौहाय फेजेननो जाय पार्टिया गाज्रि बेखौहाय देरहाहोयो बेखौ जोङो नुदों अब्ला नोंथांमोननि चइससै फैबाय थानाय विधान सभा इलेक्शनाव सोरखौ सायख'नानै भट होयो बे नोंसिनि सायावसै आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय जायफ्रा गोरोन्थि बुजिदों गावबा गाव सुद्रायनानै ला बेखौ आं बुंनांगौ गैया गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि